যত লামসুবো খাজান তাকতে বুকুক সংনো সিনি S.Tipra চ্যানেল তিনি যতনি বাই কাইসা নাमखौ माने আপডেট आसा खेनाव जतन खानथक जाकनाय तेदर खाफां खास्रां जाकनाय नै ते सिंबो बेलान तंथक जाक तांगै हिमालय सिं अ कक्ते मानो बुफुमा खनारानो नरनि बेसकांगो नै तिनिनि नामखौ माने आपडेटिंग का हाइसे त्रिपुरा हानि बागै त्रिपुरा सारनो मथाना बागै खरसा संजाखा इंटरलोक्यूटर हनि माने आबो बुफुरु सकपाइनाय हनि सिंजे नासिङै दं माने आबो ठीक तिनिनि जराव हंगान के डिक्लार अंखा आबो हंके आगे बनर साइमानजाक एके मिश्रानो तयै का ताबुक बो फाइनली बागै ओ हाति बारसा हाय का 10 दिननि बिसिङो बो त्रिपुरा सकपाइमानो ते बनचुबानाय सिनि तामनाय सिन त्रिपुरानि चीफ मिनिस्टर डॉक्टर मानिक साहाबो तङै मानो जों बिसिंनि कक्तमानि बिसिंते साइमानखा ताबुक ओ खेपे मुंसासक मानै मानो त्रिपुरा सारो ते बस कांगो सिनि बोबाग्राव फाइदोंगो नर मिया बनुखाना बिनि फेसबुक अकाउंट सैजाक बो त्रिपुरा सारनि बागै बेलाय नांपु माने कक सैक्या आं फाइदोंगो नर बाय मालाय फिनाय ते नरनो मुंसासक रायनिबो सामानि वालाय सुलाय तांदि अति हे कक सामानि जों नुखा बिनि फेसबुक का ताबु कक हाइसे कबमा बररक आहायनो सालायमानि ओदा नोंया बाहायबो बोसो जरते कबुय बररकनि बिश्वास बररनो बिश्वास रिमेयैने तंमानि पुइतु हेलेंगि थांमानि फियाबा ठीक जरावो रनायसाबो रुवो आबुनि बागै तिनि नरनि बसकांगो अकक्तमा एबा अ आपडेट कटांगलो जों खाबांखा स्रांगै नरन थानिबो जों रनानि बागै मा फाइग्या फिया सिनि बागै सिनि बुबागरा बुसुग जरातै कष्ट खाइतों बुसुग जरातै सामुं खाइतों आबुसुग जतनो साइमानो हाइसि आबुनि बागै नरकेबो खाता थैदिनि साकाबो नरबाय आंतंगो हनि साकाबो फिया त्रिपुरा सारसे बुसुग जरातै बबाय तङै मानो ताबो आबो जत त्रिपुरा हानि लोकरकनि खुबाय ताबो कक अंखरि दंगो आबुनि बागै नरक नासिं तङै आबो सय जराव मानसिनाय मुंसासक मानै मानो ताबो अ खेपे मुंसासक माने मानो ते और गोबांमा साजनाय गोबांमा कक दंगो हायपनो गोबांमा कक सायावै बसकांनि आपडेट बाहायनाय आबो नरन थानि सोंतुबुय फाइनानि बागै जायतकनाय नरनो फुलुंना बागै गाहाम हामिया नरनो सिरना बागै जोङो S.Tipra चेनेलनि बिसिंतै नरनो जों इनफरमेशन नरनो जों रानि बागै जायतकनाय अमसुनो तिनिनि बागै नरक नासिं तंदि जोंबो नासिंनाय फायदि बुफुरु इंटरलोक्यूटर सकपाइनाय जों नासिं तंनाय ते नरनि थानि जों आपडेट रनाय अमहायरनो तैनाय नर नायतंनि S.Tipra चैनल ते सपोर्ट खाइदि और चैनल नरक सपोर्ट खाइक्यांके तेबो अमहाय नांको मानि इनफरमेशन नर वीडियो नि बिसिंते एबा नर चैनल नि बिसिंते नर मानाय नरनि सपोर्ट नांगो नर सपोर्ट खाइदि ते ओ वीडियो नो चया साक जरा पाया साक जरा नानि बागै कबो